सेरफां ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव मोनसे पाब्लिक गेदारिं मिटिं लानाय जादों। बेवहाय माने गोबां माने बिपिएफनि आरो माने कंग्रेसनि आरो अबर'नि गोबां माने जयनिं जागोन। बेवहाय गोबां माने रायजो राजाफ्रा माने जुथुमदों सोलायनायखौ लानानै जेरैखि जाया माने रायजोफ्रा सोलायनो हास्थायदों आरो बेबायदि हिसाबै दिनै बयबो लैहोर लैहोर फैनानै रायजो राजाफ्रा बेवहाय बाहागो लादों। बिथांमोननि बिपिएफनि जि माने भ्रष्टाचार आरो माने सोबख'नाय नासयनाय गादबनायखौ लानानै बयबो रायजोफोरा माने सोलायनायखौ नागिरदों आरो बेबायदि हिसाबै बयबो रायजो राजायानो लैहोर लैहोर फैनानै इउपिपिएलआव जोगदान होफैदों। बेवहाय माने 10,000नि टारगेट खालामदों आरो बेबायदि हिसाबै 10,000यानो बाहागो लाफैदों। बेवहाय माने इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद सार बिथां आरो माने सेक्रेटारि नजरुल इस्लाम आरो माने भिपि सुशील दास बिथांमोना बाहागो लाफैगोन। इउपिपिएल दोलोनिफ्राय जोङो थाबनो खालामगोन। जोंनि बिजाथिफ्रा थिग जाजोब्बायानो आरो समस्थियाव खामानि मावबाय थादों आरो बेखौसो जों नायदों खामानि मावनाया बोरै जादों जायाखै। खामानि मावनायाबो मोजां सोलिगासिनो दङ। दा दिनै सुक्लाय सेरफां बायदियाव जेरैबायदि रायजो राजाफ्रा फैदों लोब लोब सोलायनायखौ बयबो लुबैबाय। दा नंखायनो जोंनिफ्राय जोङो सानसे साननैनि उनावनो जोंनि बिजाथिफोरनि फारिलाइखौ जोङो फोसावगोन। जिहेतु सारफोरा जिहेतु सरकार थायोब्ला सारफोरनि जि खामानि बे खामानिया मा जागोन? नायदो बे जे जोंनि ओनसोलाव गोबां जेंना दङ। दिनै सोलोंथाइनि जेंना, साख्रि बाख्रिनि जेंना, फोरोंगिरिफोरनि जेंना, आइजोफोरनि जेंना, आबादारिफोरनि जेंना, गोरिब गुन्द्रा रायजो राजाफोरनि जेंनानि खुनु सिमा गैया आरो बिथांमोना मोनसेबो बिथिङाव मोजां खामानि मावैखायनो सरकाराव थाग्रा मानसिफ्रा दिनै बेबायदि जेंना दङ। बे गासैबो जेंनाखौ लानानै जोङो सास्टेनेबल चेन्ज आरो सास्टेनेबल डेभेलपमेन्टखौ बोरै लाबोनो हायो बे बिथिङावनो बांसिन नोजोर होनानै साइन्टिफिकेलि मोर एफेक्टिभलि डेभेलपमेन्टखौ बोरै लाबोनो हायो बिनि थाखायनो जों नोजोर होनानै खामानि मावगोन।